बोसोर खावसेनि उनावहाय जिथुनाखि भुटान गेट बियो रिअपेन खालामबाय, मा बुंनो सानो? आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो साबायखर आं जासिबाय। खौरां नायगिरि जोंनि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय। दिनै जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा, जोङो दिनै खोब गोजोननाय मोनदों जे जोङो 2 बोसोर खावसे, 2.5 बोसोर समहालागै जोङो नैबे जोंनि कभिड फान्डामेन्टेलनि थाखाय जोङो जोंनि जे भुटान बे हादोराव जे भारतनि नोगोरारिफ्रा बा आसामनि नोगोरारिफ्रा, जोंनि बिटिआरनि नोगोरारिफ्रा बाहाय हाबनो हानाय बेबायदि थासारिखौ जोङो मोनाखैमोन। जोङो 2.5 बोसोरनि उनावहाय दिनैहाय नैबे गोथार सानाव, दिनैनि सानावहाय जोङो नैबे जोंनि आसाम आरो भारतनि आरो जोंनि भुटाननि जे जोंहा नैबे दादगारियाव थानाय जे गेट, बे गेटआ दिनै खुलिजाफिनबाय। जोङो खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों जे 2.5 बोसोराव जों गोबां खस्थ' भुगिनांदोंमोन, दिनैहाय जोङो नैबे जे भारतनि आरो भुटाननि जे गेट, बे गेटआ निस्सय खुलिजाबाय आरो जोङो खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो बे मोननै हादोरनि गेजेराव जोङो गोरोबलायनानै जोङो खामानि मावनो हायोबा निस्सय जोङो जोंनि मोननै हादरनि जे गेजेराव जेरैबायदि जोङो खौसे, बे खौसेखौ जों निस्सय दिन्थिनो हागोन, बेखौ जों मिजिं खालामो। ओरैनो हाबनायनि थाखाय बिथांमोना मा मा नियम नितिफोर खालामनाय जादों? मा मा गोदानफोर माबादों नामा? दिनैहाय जोङो नैबे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंहा भुटाननि गोबां आलासिफोर, गिदिर गिदिर अफिसारफोर बिथांमोना नुजाफैदों। भारतनि जानानै जोंबो निस्सय बाय टिम हिसाबै जोंबो नुजाफैदों आरो जोंनि नैबे बेखेवनाय हाबाफारिजों बिथांमोना माखासे जोंनो मिथिहोदों जे जोंनि नैबे गेट बेखेवनायनि उनावहाय जोंनि भारतनि नोगोरारिफ्रा, आसामनि नोगोरारिफ्रा, बिटिआरनि नोगोरारिफ्रा बाहाय हाबनांगौब्ला जोंहा अरिजिनेल भटार कार्ड होनांगोन। लोगोसे जोंहा पासपर्ट दङबा पासपर्टबो होनो हायो, जे गुबुन गुबुन डकुमेन्टस बिथांमोनहा निस्सय बिगोन। दा बे डकुमेन्टसफोरखौ निस्सय जोङो होनांगोन, अब्लासो जोङो जोंनि नैबे भुटाननि सिङाव हाबनानै जोङो निस्सय बेरायनो हानाय, जोङो मोनायाव हर थानो हानाय बेखिनि थासारिखौ जोङो मोननो हागोन। आरो जों दिनै मिथिबाय जे भुटानाव हर थायोब्ला, हल नाइट थायोबा 1200 बेबादि रां, 1200 थाखा रां होनांगोन, बेखिनिखौ जों मिथिदों। ओरैनो केजुयेल भिजिटनि थाखाय? जोङो दा मिथिनाय बादिब्ला केजुयेल भिजिटनि थाखाय बांद्राय बेबायदि गोरा नियमखौ खालामाखै होननानै बुंदों। सिगाङाव जेरैबायदि नियम दंमोन, बे नियमखौनो बिथांमोना निस्सय लाखिदों। आरो जोङो साबसिनै बोरै खालामनो हायो, अनलाइन सिस्टेमाव बोरै खालामनो हायो आरो जोंनि माखासे सिस्टेमखौ बोरै थि खालामनो हायो, बिनि सायाव बिथांमोना जोंनो फोरमायदों। जों आसा खालामगोन जोंनि साफ्रोमबो नैबे भिजिटर्स बिथांमोनहा, जोंनि भुटानाव हाबनो नाजानाय जोंनि माखासे जोंनि सुबुंफ्रा जाहाथे जोंनि आब्रुथिखौ जाहाथे मोजाङै लाखिनानै सिङाव थांनानै जाहाथे जोंनि आब्रुथिखौ जाहाथे मोजाङै जोथोनै लाखिनो हायो, जाहाथे बे सिङाव हाबनानै खुनु दावराव दावसि जायालासे जोङो गोजोनै जोङो जाहाथे हाबनानै जोङो नायदिंनो हायो, बेखिनिखौ जों मिजिं खालामदों। आरो जोङो दिनै खोनाबाय बे जोंनि हाबनायनि समा 10 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासे 4 रिंगासिम, 5 रिंगायाव नोंथांमोना गासैबो ओंखारफिननांगौ, ओंखारजोबनांगौ, बेखिनिखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। Thank you.